एम्बु बायदि नुखायो बा गिखागोन सोरबा सोरबा पुरा अरिजिनेल एम्बुफोर बायदि नुखायो गोजाननिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय आङो सानडे मार्केट बेरायनो फैदों दा फुंनि 7 AM ल' जादों 7 बाजिदों बे मार्केटखौ होनो गाया स्ट्रीट सानडे मार्केट बे हाथाया एभ्रि सानडे मर्निं जायो फुंनि 7 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिम आङो दा एसे हाथायाव थाबायलाबायनोसै बिनिफ्राय नोंथांमोननो देखायनोसै हाथायखौ माबायदि बेनो हाथायनि गेटआ बेनिफ्राय स्टार्ट जाजेनबाय आङो नोंथांमोननो थाबायनानै खिन्थानोसै माबायदि जायो हाथाया बाहाय बिराद स्टेन्डार्ड बे लामा गेजेरावहाय जुस गुबुन गुबुन रोखोमनि जुस बे गासिबो ट्रेडिशनेल जाग्रा जोबो बिलाइयाव पेकेट खालामदों ओमफ्राय बेनिफ्राय नै लेखायाव पेपाराव नुबायना माबायदि हाथाया ओरैबायदि सिस्टेमेटिक दा फुंना माने मानसिफ्रा बांद्राय फैथ'वाखै कास्टमारफ्रा मानो होनबा 2 बाजिसिम सोलियो जाग्रा जोबनाय नुडल्स ओंखाम दाउदै बरफआ नै गावसिनि जाग्रा जोब बेयो ट्रेडिशनेल जुंखाम बिखबाव रुनाय नै माबा जिनिस जुंखामनि बिखबाव बेयो ओंखामनिफ्राय बानायजोबनाय गासिबो जेबो होनाखै बिसोर माने भिडिअ लानायखौ जेबो होनाखै दस्राफोरबा माने बायदिसिना बुंगौमोन जेबो बुङाखै नारें जुमब्राखौ माबायदि फानदों ना नारें जुमब्राया जिरखानानैबो फानदों नारें जुमब्राखौ 7.2 ringgit 9 ringgit बिराद दाम 5 ringgit per kg बायदिसिना फुलिबो फानो खान्थालनि फुलि बे लेमन ना नारें जुमब्रानि जाखो बिदिनो जाग्रा फिथाइफोरनि फुलिफोर फानो दुरियान थाइजौ मैगंबो फानो आनारसा गिदिर-गिदिरथार 4 ringgit जाहैदों 1 kg 4 ringgit गाननाय जोमनाय देलायनाय जानाय लोंनाय गासिबो मोनजोबो बाहाय मैगं थाइगंनि फुलिफोरबो मोनो जाग्रा लोंग्रा फिथाइफोरनि फुलि हाथायखौ माबायदि खालामदों मालाय बिसिना नुवाखै ओरैबायदि स्टेन्डार्ड डिसिप्लिन साफा गाहायाव जेबो गारनाय नुवा नोंथांमोना नुबायना जानला मोनला गारलाया
Ternyata udah bisa, udah bisa ya? Ya sih lah, cinta kamu, ada sama kamu, cinta kau. Enak kan sini? Daug sapanda. Ada yang corak, yang mamu, batua. Manis? Kalau manis pun ada, kosong pun ada. Ini kosong. Ya, kalau ada tiga. Mani muni ko snack 판라이 누아케 पुदीना dia मैथा Bawa sejak yang hitaman ya, banyak. Hitaman ini hitam. Oh. Kak, dia sudah ke Melayu. Banyak. मानसिफ्रा बारायगासिनो फैनाया लासै लासै सिन्देल लामा गेजेराव हाथाय हरै बेराफारसेथिंबो दङ दा नोंथांमोननो आं ओरैनि फारसेथिंल' बेरायनानै देखायनोसै मानो होनबा भिडिअआ ओरैबायदि गोलाव जागोन ना मैगं फानदों दखानफ्रा दासो फैदेरगासिनो दङ टाइमा दाबो जेबो जायाखैना मानसिफ्राबो फैदेरगासिनो दङ सोरबा सोरबा बायनानै थांफिनबाय बिबारफोर गासिबो फुल गासिबो जोगोनारखौ माबायदि फानदों नुबायना आराम आसि आसि हानानै प्लास्टिकजों माबालायो हरैजाय फिथाइनि जानाय लोंनाय कफिखौ जायगायावनो माने उननानै फानो कफि जोब गासिबो मिल लाबोबाय डाइरेक्ट उनबाय फानबाय कफिखौ फ्रेश फुल जोब बिसोर गासिबो बेफोरबायदि फुलखौ फानो नुवाखै जोंनावथ' मेरला बायलाबायो मोजां ना बे बिबारफ्रा केक्टासनि जोब गासिबो सु गोनां मोजां नुदों
गावसिनि दामग्रा बियो दामग्रा देग्रा गासिबो ट्रेडिशनल हारमनियाम बायदि मिउजिक ओंखारो बेखौ आलदा आलदाखौ दामोबा नोंथांमोनहा आंनि काम्बोडिया भिडिअ'आवबो नुखाबाय जानो हागौ नाथाय बेयो फिसासोमोन आलदा रोखोमनिमोन नाथाय माने साउन्डआ बेबायदिनो ओंखारो बिहिरा बारायनायनिफ्राय बिहिरा बारायदों दसेनि उनावथ' जायगाखौ मोनलायनाय नङादां जोंनि बायदि फाननाय बायदिसिना मुलि मानिबा हाथायनाय बेगें हाथाय बायदिसिना जोंनि हजोंहाय फानग्रा बायदि आसामाव फानग्राफोर बायदि बेगा इन्टारेस्टिंलै बियो एम्बु बायदि नुखायो बा गिखागोन सोरबा सोरबा फुरा अरिजिनेल एम्बुफोर बायदि नुखायो गोजाननिफ्राय सिफुं दामग्रा पुलिसफ्रा बेरायगासिनो नुवाखै नोंथांमोना बे हाथायखौ नुनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव लिरदो जोंनि बर'लेण्डआवबो बेबायदि हाथाय जानांगौ ना जानाङा लोंग्रा नै आइस किउब बे एभाकाड' जुस एयार केरेला जाहैदों बेयो नालेंखरखौ एयार केरेला होनो केलापा सुसु बा निल' जाहैदों बेयो मैंगो जुसखौ माबायदि फानदों नुबायना जोंनि बर'लेण्डआव बेबायदि हाथाय जानांगौ ना जानाङा नोंथांमोनहा एसे कमेन्टआव लिरदो जोंना हाथायफ्रा आपग्रेड जानांसिगौ बेबायदिनो माने स्टेन्डार्ड सिस्टेमेटिक हाथाय बानायनो नाजानांसिगौ जोंनि बर'लेण्डआवबो नोंथांमोनहा फुरा जर खालामदो नोंथांमोनहा नुबाय भिडिअ लिडारफोरखौ एसे जर खालामदो जाहाथे जोंनि हाथायनि स्टेन्डार्डआ इमप्रुभ जानाय बायदि मानसिफ्रा फैगासिनो दङ बिहिराबो बारानिफ्राय बारा जालागासिनो दङ मालयेशियायाव हाइएस्ट पपुलेशना माले होनो माले पपुलेशन बेनिफ्राय सेकेन्डफ्रा चाइनिज बेनिफ्राय थार्ड लार्जेस्ट पपुलेशना जाहैबाय इन्डियान्सफोर दा बिजनेसफ्राव रासिन माने चाइनिजफोर गोजाजोब बिजनेसाव बेनिफ्राय इन्डियानफ्राबो दङ नै गुफुराबो फैदों बेरायगासिनो दङ जोंनावबो बारायनांसिगौलै जोंनावबो स्टेन्डार्डखौ बारायनांसिगौ जोंना स्टेन्डार्ड गैथ्रा एकदम थार्ड क्लास हायावसो जिरायलाबायनानै फाननाय प्रपार मार्केट सेट गैया बिदिनो सेंसन जाबाबो जाजोबो ना थाखा मोजां रोखोमनि बानाया माने हाथायनि स्टाइलखौ सोलायनांसिगौ जोंनाबो आरो ओरैबायदि लेथ्रा जोंनि हाथाया ओरैबायदि लासिं सिं जाखायो
भिडिअआ बिराद गोलाव जागोन माने आङो मोनसे साइडजोंल' बेरायबाय वाव Toris, come on. Yeah. Thank you. नोंथांमोनहा अननानै देखायना हो जोंनि बे बर' लिडारफोरनो जाहाथे बिसोरो मिन्थिनानै माने जोंनि हाथाय बाजारखौ साबसिननिफ्राय हामसिनाव एसेबाबो माने लाबोनो हानाय बायदि आङो भिडिअखौ एसेबां फोजोबसै थेंक इउसै नायनायनि थाखाय अननानै जायफ्रा माने आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना हो मानसिफोरनो बयनोबो देखायना हो जाहाथे माने बयबो मिन्थिनो हानाय बायदि बेबायदि हाथाय बाजारा माने एटलिस्ट एसेबाबो माने जोंनि स्टेन्डार्डआबो इमप्रुभ जानाय बायदि आङो बाहाय फोजोबबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन जय बर' हारि